खुलुमबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। आङो लास्ट भिडिअआव माबोरै फैसा खामायो इन्स्टाग्रामनिफ्राय बिनि बारै रायलायदोंमोन। दा जोङो दिनैनि भिडिअआव रायलायगोन जेनेबा जोङो जिउआव मा खालामनांगौ, माबायदियै फैसा खामायनांगौ, नोङो माबायदि गावनि जिउखौ दैदेननांगौ एबा नोङो समफोरखौ माबायदि खाथायनांगौ एबा माबे खामानियाव बाहायनांगौ जों बिनि बारै रायलायगोन दिनै। दिनैनि भिडिअआ एसे मटिभेशनेल बादि जाहैबाय, मानो होनोबा आङो दिनै गावनि जिउखौ माबोरै समखौ नस्थ' खालामालासिनो जौगाहोलांनांगौ बिनि बारै रायलायगोन। आसा खालामो बयबो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै एबा मटिभेशनेल मोनगोन होननानै, आरो आंनि चेनेला जुदि गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे भिडिअफोरखौ उनाव थाब नायनो एबा नुनो मोनो। दा भिडिअखौ जागायग्रोनायनि सिगां आं बेखौनो बुंनो सानोदि आंबो सासे गोबां जेनेबा माहाजोन मानसि नङा, आंबो सासे स्टुडेन्टसो, आंबो दासो सोलोंगासिनो दङ। आङो जेनेबा लाइफआव माबायदि जौगानांगौ बिनि फारसे होसोगासिनो दङ, आरो आङो समफोरखौ नस्थ' खालामनो सानाखै आरो। दा बेखौनो आङो नोंसोरखौबो इनकारेज खालामनो सानो, आंजों लोगोसे नोंसोरबो जौगालांफायो होननानै, जाहाथे बयबो जिउआव साक्सेसफुल जाहैयो। स' गिबियावनो आं बुंनो सानोखि आथिखालनि जुगाव सेंग्रा सिख्लाफ्रा समखौ ओरैनो फोजोबगासिनो दङ आरो माबोरै रां खामायगोन बिनि फारसे होसोआलासिनो जानाय लोंनाय, बेरायनाय एबा बायदि बायदि नाङै जिनिसफोराव गावनि समखौ नस्थ' खालामगासिनो दङ। ओंखायनो जोङो बेफोरखौ इगनर खालामनानै जुदि लाइफआव साक्सेसफुल जानोबा दानिफ्रायनो जोङो गोसो होनांगोन। माबोरै साक्सेसफुल जाहैगोन, नोङो दानिफ्रायनो स्टेपखौ लानांगोन। आङो बुंनो सानो आंबो दासो 22 बोसोरनि, जेनेबा आंबो दासो लाइमोन बैसोनि। आङो दानिफ्रायनो आंनि जिउनि बारै सानाबा आंना बिदिनो बोसोरनै बोसोरथाम उनाव आंना लाइफआ साक्सेसफुल जाहैनाय नङा आरो। आङो जुदि साक्सेसफुल जाहैनोबा दानि बे 20-21 बायसावनो स्टार्टिंखौ खालामजेननांगोन। जुदि दानो खालामहैखायाबा उनाव समबो थोहैनाय नङा, आरो नोंना गोसोआबो गोरलै जागोन, देहायाबो गोरलै जागोन, बानाय जालांगोन आरो। ओंखायनो जोङो दानिफ्रायनो गोसो होनानै स्टार्टिं खालामनांगौ। जेनेबा नों मा गल लादों, जेनेबा नोंहा गेलेनायाव गोसो दंमोनबा नों गेलेनायखौनो फुरा गोसो होनांगोन। जुदि नोंहा फरायनायावनो गोसो दङ साख्रि लाथारनो होननानै, अब्ला नोङो साख्रिखौनो गोसो होनानै फरायथारनांगोन। नोङो मोननै मोनथाम गोसो खालामनाङा, नों मोनसेल' टारगेटखौ होसोनांगौ, अब्लासो जोङो साक्सेसफुल जाहैगोन। दा आं बुंनो सानो गोबां मानसिफ्रानो आजिखालि फरायनायबो दङ, बांसिनानो साख्रिखौ मोनाखै। दा नै जोंना रिक्रुटमेन्ट फैदोंमोन BTC आवबो, आरो ADREनिबो फैदोंमोन। नुबाय जानांगौ बयबो, पस्टआथ' जोबोर खम आरो होग्राफ्रा लाख लाख। होमबा नोङो सोर साबेसेखौ साख्रि होथ'नो एबा सोर साबेसे साख्रि मोनगोन? ओंखायनो साख्रि लानो लुबैदोंबा नों एकदम लेखाखौ फरायथारनांगोन आरो नोङो फुरा गोसो होनांगोन। नोङो बिदि आवदाल फावदाल जेनेबा एसे एनै फरायनायजों साख्रि मोननो हानाय नङा दानि जुगाव। ओंखायनो नोङो साख्रियावल' डिपेन्ड खालामनानै थानो नाङा। नोंहा गोबां इनकाम सर्स दङ, बिनि फारसेबो गोसो होनांगौ। नोंहा गोबां बिजनेस दङ, जेनेबा फैसाया साख्रिजोंल' फैयो बिदि नङा, बिजनेसावसो बांसिन फैबावो बुंनो थाङोबा। दा ओंखायनो आङो माखासे इनकारेज खालामनो सानो जोंनि सुबुंफोरखौ, जाय लेखायाव गैया बिसोरो बिजनेसनि फारसे गोसो हो होननानै, जाहाथे बिसोरो जिउआव माबा मोनसे इनकाम सर्स खालामनायखौ आरजिनानै लानो हायो। बेबायदिनो जोंहा गोबां इनकाम सर्स दङ, जेरै नोङो ससियेल मिडियाबो खुलिनो हायो, इउटुब एबा इन्सटाग्राम, बेफोरावबो गोबां फैसा मोनो। जुदि नोङो सासे मोजां एडिटर एबा कन्टेन्ट क्रिएटर, होमबा नोंहा गोबां फैसा मोननायनि चान्सआ बारा ससियेल मिडियानिफ्राय। ओंखायनो नोङो जुदि नोंना गोसोआ बिदियाव दङबा बेफोराव गोसो होनांगौ। बिनि अनगायैबो मेरला इनकाम सर्स दङ। नोङो बिजनेस खालामनो हायो, रेस्टुरेन्ट खुलिनो हायो, एबा माबा मोनसे फार्म खालामनो हायो, एग्रिकालसार खालामनो हायो, एबा नोङो ड्रप शिपिं खालामनो हायो, एफिलिएटेड मार्केटिं खालामनो हायो। गोबां बिजनेस दङ, नों बेफोरखौ होसोयोबा जेनिफ्रायबो फैसाया फैगोन आरो। ओंखायनो नोङो साख्रिखौल' नांथारगौ होननानै नांथाबनानै थानो नाङा, एबा नों साख्रिखौ मोनासै होननानै गोसोखौ गुरै खालामनानै थानो नाङा। साख्रिनि अनगायैबो जोंहा गोबां इनकाम सर्स दङ, जायफोराव फैसाखौ बांसिन मोनो। ओंखायनो जोङो गोबां बिथिङाव थाल लानांगौ, आरो नोंनि बे टारगेट एबा नों बबेहाय आखा फाखा बेखौ गोसो होनानै नोङो बेखौ होसोनांगौ। बेखायनो आं बुंनो सानो जोङो समफोरखौ जानला मोनला बाहायनो नाङा, नोङो गावनि डेभेलपमेन्ट सेल्फ इमप्रुभमेन्टआव बाहायनांगौ। जोङो जानला मोनला बेरायनानै जानानै लोंनानै एबा फन नायबाय थानानैल' जानाय नङा। जोङो फन नायबाबो माखासे जुदि नोंहा मुलाम्फा गैयाबा बेखौ नायनानै जोंहा लससो दङ। ओंखायनो जोङो जाय बिथिङाव थाङो बावहाय लाबखौसो नायनांगौ, मुलाम्फा सेल्फ इमप्रुभमेन्टनि फारसे गोसो होनांगौ आरो। दा बेखौनो आङो खावलायनो सानो बयखौबो, गाव गावनि जिउखौ जोङो दानो स्टार्ट खालामनांगौ। जुदि जोङो दानिफ्रायनो इनिसियेटिभ
एबा नों जेबो आगान लाया अब्ला नोङो बे बोसोरनै बोसोरथाम उनाव बाहायनाय जागोन। ओंखायनो जोङो दानिफ्रायनो गोसो होनांगोन। बे 20, 21, 22 बे बैसोआ एकदमबारे सिरियास जानांसिगौ आरो जोङो उनाव आरो सम गैलिया होननानै सानना लानांगोन। मानो होनबा जोङो बेनो दानो लाइफ दानायनि समा बेनो। ओंखायनो आं बुंनो सानो बयखौबो जुदि नोङो साख्रि लानो गोसोथारबा लेखाखौ गोसो होनानै फरायथार, एबा नोङो आर्मि पुलिस लानो गोसोथारबा नोङो पुरा खारनानै गोसो हो आरो नोङो पुरा गोसो हो खारनायखौबो। आरो बेजों लोगोसे माखासे लेखाबो फरायनांगौ। जोंहा आर्मि पुलिसा खारनाय बारनायजोंल' मोना आजिखालिनि दिनाव गोबां सुबुंफोर दङ खारनो बारनो हायो। बेजों लोगोसे जोङो एसे लेखाबो नलेज थानांगौ आरो। ओंखायनो जुदि नोङो आर्मि पुलिस साख्रि लानो सानोबा नोङो लेखाखौबो एसे नायनांगोन आरो बेजों लोगोसे नोङो खारनाय बारनायावबो आखा फाखा जानांगोन। आरो खायफा थायो जाय साख्रिल' लानो लुबैयो लेखा फरायनानै, बिसोर पुरा कनसेन्ट्रेट होनांगोन आरो फरायनायखौनो, बिसोरना जेबो बाहेरा थान्दा लानो नाङा। आरो जायफ्रा लेखा फरायनायाव उइक आरो देहाफ्राबो जाया होमबा बिसोर सुबुंफोरा बिजनेसनि फारसे फैनो हायो। गोबां दङ, एबा ससियेल मिडिया मार्केटिं गोबां प्लेटफर्म दङ, जों बेफोराव गोसो होनानै इनकामखौ आरजिनो हायो आरो। दा एसेनोसै आंनि भिडिअ'आ। आं दिनै बांद्राय गोलाव खालामनाय जायासै भिडिअ'खौबो। आसा खालामो बयबो एसे आंनि भिडिअ'खौ नायनानैबाबो एसे 2% बाबो मटिभेसन मोन्दों होननानै एबा इनकारेजमेन्ट मोन्दों होननानै। दा बेनिखायनो आङो आसा खालामो बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै। दा एसेनोसै भिडिअ'आ, गोजोन्थों।